दाखालि स्कुल गनिफ्राय गैया बे सोरबाफोर नुसनोला खिथाहर। हेल' रायजोफोर खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय मानसि गोमानायनि सायाव। सासे मानसि गोमानानै दङ। आङो नोंथांमोननो खोन्थानि चिरां जिल्लानि सिङाव थानाय पुलिस थाना आमगुरि, पस्ट अफिस फाथाबारि आरो गामियाबो 1 नं फाथाबारि। बिफानि मुङानो जाबाय थेंना मुसाहारि आरो गोमानाय सुबुंनि मुङा होरलां मुसाहारि। दा बिथाङा गोमानानै दङ, बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ जेरावखि नुवा मानो माने आं नोंथांमोनखौ खावलायहरनाय जायो बे मानसिखौहाय जेखिनि नैबे कन्टेक्ट नाम्बार होदों बे कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोना कल खालामनानै खोन्थाहरब्लानो जाबाय। दा नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बारखौबो स्क्रिनाव नुनो मोन्दों। बेनो बिफानि नाम्बार ना सिनिनि नाम्बार जाखो, जायखिया बिनि न'खरनि मानसि। बेवहाय नोंथांमोना नुदोंब्ला कल खालामनानै खोन्थाहरब्लानो जाबाय। बेजों लोगोसे आङो नोंथांमोननो फोरमायहरबावनो सानो बे मानसिया माने ब्रेनआ बारा थिग नङा होननानै बुंदों आरो रायलायनोबो बारा रोङा, माने बबा सिस्टेमनि मानसिया बेबायदि फोरमायहरदों आंनोहाय। बेनिखायनो नोंथांमोननो मिथिहरखानाय जाबाय। आङो फट'आथ' पासपर्टल' मोन्दों, आङो नोंथांमोननो देखायनो आङो स्क्रिनाव नायबानो जाबाय। बे मानसियानो दा गोमानानै दङ। दा थांनाय सुक्रुबाराव गोमादों होननानै बुंदों बे मासनि। आरो लोगोसे बिनि न'खरनिफ्राय आङो ससे भिडिअ क्लिप हरदों। बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना खोनासङोब्लानो जाबाय। बे मानसिखौ नुयोब्ला कल खालामनानै खोन्थाहरथार अननानैहाय। दा न'खरनि मानसिया हामफ्ला थिमफ्ला जानानै दङ, बेनिखायनो नोंथांमोनखौ नुयोब्ला खोन्थाहरनो थाखाय खावलायो। आङो नोंथांमोनजों बेयावनो बिदाय लाबाय। जय बर' हारिनि। जादों बिथांनि फिसाज्लाया दाखालि थांनाय सुक्रुबाराव गोमानानै दंनो, नागिरलाबो मोननाय जायाखै। बेनिखायनो बिथाङा माने रायजोफोरखौ सोरबा नुसनबायोब्ला खावलायहरदों जाहाथे बिथाङा गावनि गथ'खौ मोनफिनो होननानैहाय आंखौहाय बुंनो थिननायखाय आङो बुंनानै होदों। गाहायावहाय मबाइल नाम्बार होनाय जागोन। बिथाङा 1 नं फाथाबारिनिनो 1 नं फाथाबारि थेंना नार्जारि मुसाहारि। बिथाङा माने नागिरबायनो दाखालिनिफ्रायनो मोननाय जायाखै। दा बिथाङा सोरबाफोर नुसनबायोब्ला अननानै खोन्थाहरथार होननानै बुंनायखाय आङो दिनै बिथांनि जानानैहाय खावलायहरबाय रायजोफोरखौ। सोरबा जोंनि ओनसोलफ्राव बबेबा गामिफ्राव दङब्ला नुसनबायदोंब्ला अननानैहाय खोन्थाहरब्लानो जाबाय रायजोफ्रा। 1 नं फाथाबारि थेंना मुसाहारिनि फिसाज्ला मानसिया एसे ब्रेनआ एसे बारा खामानि होआ, बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायदोंब्ला गाहायावहाय मबाइल नाम्बार होनानै होनाय जागोन। बिथाङा बे मबाइल नाम्बाराव खोन्थाहरनो थाखायहाय खावलायहरनाय जादों। हामबायसै। गामियाव खिथाहरनोसै ना नोंनि नामाखौ। फाथाबारिनि आंनि फिसाज्ला गोमादोंमोन, दासिम फैफिननो रोङाखै। ओमफ्राय नं फाथाबारिनि आंनि नामा थेंना, आंनि फिसा गोमादों। दाखालि स्कुल गनिफ्राय गैया बे सोरबाफोर नुसनोला खिथाहर। आं थांना लायनाय बे नामा होरलां। औ। ओमफ्राय मानसिया बेसेबांसिम बैसो जानाय? बे सरन बिदाखा, सरन बिदाखा। बिदा? औ। मा अनुमान बेसेबां बैसो जानाय? 20 बोसोर जाबाय, दा 30 बोसोरसो जाबाय। दा रायजोफोरखौ नों मा बुंनो सानो, खावलायहरनो सानो? औ, खावलायहरनाय साननोसै, खावलायहरनायसै। सोरबाफोर नुसनबायोब्ला लाबोदो, खिथाहर। नों थांना लायगोन? औ।